खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन फैगोन समनि महाशिवरात्रिनि बादै शिव पुराण गोथार बिजाबफोराव फोरमायना होनाय बादिब्ला महाशिवरात्रिखौ हिन्दु धोरोमनि बयनिख्रुइबो गेदेरसिन फुजा होननानै गनायना लानाय जायो। बुंनो थाङोब्ला हिन्दु धोरोम एबा बाथौ धोरोमनि गासैबो सुबुंफोरानो महाशिवरात्रिनि दिनाव बयबो गोथार गोसो लानानै फुजा होनायखौ नुनो मोननाय जायो। हिन्दु धोरोमाव एबा बाथौ धोरोमाव फोथायनाय दंदि बे बुहुमाव बाबा शिबनिख्रुइ देरसिन रावबो गैया। बाबा शिबखौनो बे बुहुमनि गिबि सोरजिगिरि होननानै बुंनाय जायो। हिन्दु धोरोमनि गोथार शास्त्र बिजाबफोराव फोरमायनाय बादिब्ला बाबा शिबनि बयनिख्रुइबो गिदिरसिन शिब फुजियारियानो जादोंमोन राबन। नाथाय राबनखौ मोजां महराव लानाय जायाखै। बाथ्राया बुंनाय दं जे नों जिउआव जेसेबांखि मोजां खामानि मावनानै मुं आरजिया मानो नाथाय माब्लाबा समाव नों बबेबा मोनसे फिसा गाज्रि खामानि मावनानै दाय हमजायोब्लानो नोंनि मोजां खामानि मावनायनि गासै मुंफोरानो गैया जालाङो। थिग बेबादिनो राबननि जारिमिनाबो बेबायदिनो जादोंमोन लोगोफोर। बाबा शिबानो राबनखौ गिबिसिन तन्त्रनि गियानखौ फोरोंजेनदोंमोन होननानै शिव पुराण गोथार बिजाबफोराव फोरमायनाय दं। दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एबा दिनैनि गुबै आयदाखौ जागायनोसै। फैगोन समनि शिवरात्रिनि बाबा शिबखौ फुजा होनाय समाया माब्ला आरो बबे टाइमाव फुजाखौ होनाय जागोन बेनि बादै 2025 मायथाइनि एबा 2025 मायथाइनि गोथार महाशिवरात्रि फुजाया इंराजि दाननि 26 फेब्रुआरिनि फुंनि 11 रिंगानिफ्राय 8 बाजिनि बुधबार गोथार बारायाव जागोन लोगोफोर आरो शिवरात्रि फुजा जोबनायनि समाया जाबाय 27 फेब्रुआरि 8:54 बिस्तिबार गोथार बारायाव जोबफैगोन लोगोफोर। शिवरात्रि फुजाखौ बुंनो थाङोब्ला बांसिनानो मोनानि समाव होनाय जायो। 26 फेब्रुआरि बुधबारनि फुजा जागायनायनि समाया जाहैबाय बेलासिनि 6:42 निफ्राय मोनानि 9:47 सिम आरो मोनानि फुजाया जागायगोन 9:47 निफ्राय जागायना हर गेजेरनि 12:52 सिम आरो बिनि उनावबो फुजाया सोलिबाय थानानै फुंनि 7:03 जोबफैगोन। दानिया फैदो 27 फेब्रुआरि बिस्तिबार गोथार बारायनि शिवरात्रि फुजा होनाय समफोरनि बादै 27 फेब्रुआरि 2025 मायथाइयाव जानाय शिवरात्रिनि फुजा होनायनि समाया जाहैबाय 7:03 लानानै मोनानि 8:52 समनि गेजेराव जोबफैगोन लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर एबा दिनैनि आपडेटआ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। ओमफ्राय भिडिअआव बिराद मटरनि नयसफोर फैयो मानोना आंना रुमा गारि खारग्रा एबा गामि सिंनि लामानि बिदिनो 10 मिटार एबा 15 मिटारसोल' जागोन माने जास्ट न'नि वाल बारबानो मेन रड बायदि जानो बिराद गारि खारो सानाव। ओमफ्राय मोनायावबो मोनानि बिदिनो 11:00-12:00 बेफोरावल' सिरि जायो। जुदि भिडिअखौ नयस गैयै भिडिअ बानायोब्ला मोनानि 12:00 12:30 बिदियाव नङाब्ला नयस गैयै भिडिअखौनो बानायनो हाया लोगोफोर। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय जाहाथे नोंथांमोनाबो बयबो महाशिवरात्रियाव आनान गसाइ बाबा शिबनियाव आर'ज गाबगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोनखौबो। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ।